बिराद गोजोनदों आङो थामथि खेबनि थाखाय आं सुजुग मोनबाय हाग्रामा महिलारि बिथांनि अननायाव रायजो राजानि अननायाव आंथ' खननै जाखाबाय आरो दा नै खनसे सुजुग होबावबाय रायजोफ्राबो बिराद गोसो गुदुं दिनै नोंथांमोना नुबाय आरो बेनो फोरमायो जे एबारबो जे जों देरहाखासिगोन आंखौबो देरहासिगोन आरोबाव आं थामथि खेबनि थाखाय माजबाटजों लोगोसे उदालगुरि लोगोसे गथाय आसामनि आङो एबार आंनि जि आद्रा थानाय सिमां बेखौ मावनो हागोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय फैबाय आरो खोब रायजो राजाफ्रा नोंथांजों ओंखारबोदों नंगौ ओंखारबोदों फुरा बहुत मानसिफोर फैदों मैया हर गेजेर समावसो जों खबर होदोंमोन अब्लाबो जे इसेबां फैदों बेयावनो हमनो हायो आरो रायजो राजानि गोसोआव जे इसेबां थुलुंगाखांनाय दङ देरहानायाथ' 100% आंथ' बेखौ बुंथ'नो हाला थारमाने बेबायदि दासिमबो नुजोबाखै सोर गेलेगोन खिन्थु आं देरहानाया 100% आङो बिराद नाजादों जाहाथे मोजां भट लानो हायो आरो पिपिएल डिस्ट्रिक्टनि आफादगिरि बिथाङा दं आरो जय भारतनिफ्राय सासे दङ खोनादों दासिमबो नमिनेसन होआखै होथों बिथांमोनाबो गेलेनोसै जा जोंनि लाइनजों गेलेनोसै खिन्थु आं मोनसे रोखा बिराद बुरजा भट मोनगोन जों देग्लाय थांनाय बारनिफ्राय बहुद बारा थांनाय बाराव आङो 17,000 बारा भट मोननानै देरहादोंमोन बिनि सिगां 22,000 बारा मोनदोंमोन एबार बिनि बहुद गोजौ थागोन माखासे गामिफ्रा माने जाय ओनसोलफ्रा दिनै उदालगुरियाव हाबबाय दिपेन बर' बिथाङा दिनै गेलेनो थाखाय बिथाङाबो ओंखारबाय दिनै नमिनेसन होगोन बेथ' पार्टिनिसो खोथा जोंहा गावबागाव पार्टि आंनि ओनसोलबो हाबदों जोंहा बेयाव BPF दङ BPF खौनो जा मदद होगोन